आसामाव मोनसे हाथियार लाग्रा गोदान आफाद जोनोम मोनदों। जोनोम जानायनि माखासे सम उनावनो हमजादों गोदान आफादनि माखासे सोद्रोमाफोरा। मा थांखि लानानै गोदानै हाथियार लाग्रा आफाद जोनोम होआमोन बेनि जेबो रोखा गैया। हाथियार लाग्रा गोदान आफादानो जोनोम मोनदों कार्बि आंलं जिल्लायाव। गोदान आफादनि मुंखौ नेशनेल स'सियेलिस्ट काउन्सिल अफ कार्बि आंलं होननानै मिथिहोदों। मिथिनाय बादिब्ला कार्बि आंलं जिल्लानि सा-7 सुबुंफोरा जथाय आखायाव गंथाम पिस्तल लानानै गोदानै हाथियार लाग्रा आफाद जोनोम होदोंमोन। नाथाय जोनोम होनायनि माखासे सम उनावनो सा-7 सोद्रोमाफोरनि मादाव सा-6खौ हमनो हानाय जायो आरो सासेया खारखोमानानै दङ। बेबादिनो गोदान आफादखौ दानायाव गाहाय हाबा मावग्रा पबित्र टेर'ना पुलिसनि गुलि गावनायाव जोखोम जानाङो। हमजानाय सुबुंफोरनिफ्राय गंथाम आयेननि बेरेखा हाथियार, पिस्तल आरो गुलिफोरबो मोनफानाय जादों। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइ, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावनि सानाय, आथिं मिजुनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।